जों टाउननि बिसिङाव दिनै जोंनि प्रग्रामा जों चेन्ज होरिनाय Bumi bisikina जों कवर खालामनाय ना पुलिस हटे पैसा जरा गाहाम लोगो खाय चलजाबादि सेरायके सरकार बीजेपी आईपीएस सरकारबाय खबायजा कमानि सेलाय थांनाय सिबिएम सरकारबाय खबायजा कमानि 25 बोसोर बांफ्राम सरकारा सिनि अगलानफोरनि इलेक्सन अनेक हामबाय मारो कक्सना जरा बाय आं विगत जों सिबिएम सरकार चाइथांफ्रोबो जों चिन्तिफ्रा सानि कुनु जों डेभलप माया माने चिन्तिफ्रा सान बांसिनानो कुनु लामा उद्योग मायानि बागै बीजेपी डाबल इंजिन सरकार फैन करे जों अबदा चिनि परिवर्तन न चिन्तिफ्रा सा बुंबार रंनि बागै इंको अबो चिन परिवर्तन नुक देनि बागै आं तिनि म तिप्रा म सबुबा गरानि नेतृत्वे बुबा गरान जे नाइकल माबाय आं ओ जगा मतिप्रा म थाव बानाक मारो BJP ni nang bo ako poto tong आं बीजेपी नि मेम्बार शान्तिनगर जीपी खया डेभलप नि बिसिन खबजात दंनि ni bong ka आं मुं जगत किशोर देव नगर पंचायत नि 42 फैमिली बरक बीजेपी याकारै तिनी तिप्रा मथा फाइका एवं 142 भोटार बरक बे फाइजाक अलाम सकमानि पान्दाव जों तिनी और उपस्थित दङ जोंनि बरमगोनां इएम कमल कलय एवं जोंनि TWF नि स्टेट लीडर मनिहार देवबर्मा एवं और BJP नि खरकसा मेम्बार दङनिबो बिनि मेम्बार नो याकारिबो तिप्रा मथाव हाबजाक गोबांमा और 142 वोटार्स तिनी फाइका फाइ निश्चयम कल्याणपुर विधानसभा केन्द्र तिप्रा मथा फाइनाय चंमारियो जिदिनानि बखागो हिमै दङ होननि जों वानसुबिमान